Yellow. Laga. खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बराय हरनाय थाबाय। दा दं आं न'आवहा अखा गारबाय। दा समा जागासिनो 2टा ओमफ्राय अखाया गारदों 12:30सोआवहा। बिनि उनावहा दसे आङो रेस्ट लाबाय। रेस्ट लाखांनायनि उनावहा जाबाय। बिनि उनावहा आङो दा दहाय ओंखाम जाबाय। ओमफ्राय दा आङो आफाया दहाय थाइजौ लेबदोंमोन। थाइजौ बेखौ एसे जानोसै। बिनि उनावहा एसे ओंखारलांनोसै। अखा गारनायनि एसे बेरायना फैनोसै ना मा बुङो? नै आफायाथ' जाबाय, आइयाबो जाबाय, ओमफ्राय आंनो दोन्दोंमोन। बाट आं एफा जाला, एसेल' जानोसै आङो। ओमफ्राय फार्स्टआवनो नै माबा एम्फौ अरनायखौसो नुबाय आङो। थेवबो जेबो नङा, एम्फौ थाबाबो हिटसो नाङो। बरिया। थाइजौ जाखांना जेकेट गाननानै बाइक दिहुनना फैबाय आं नै एसे बेरायनो। वाव, दा थांगोन आङो जोंनि सेन्टाराव। नै जोंनि सेन्टार मोनबाय आं दा। र' लोगोनियाव दसे हाबनाङो। नैबेलाय नैबेयाव अखा गारनायनि दसे बेरायनो सानबाय। नै अखायानो फैफिनबाय। जै दखान मोनफैदों, लोगोनि दखान मोनफैदों। अखाया सुरु। नै लागाव जारला जागोनलै। लागाव नै आलासि जाहैग्राफोरा फुरा सिजा सफैबाय। दाबो अखा गारबावाखै। 2 घन्टा जाबाय मिथिबायना आं बाव थानाया। 2 घन्टा। नै मा नागिरदों बेलाय? फैसा? अके अखायाथ' हागाला। दा एसे थाइफ्रिगासिनो। थेवबो आं दा मा खालामगोन मिथिगौ ना? टर्च सुबावदों। टर्च केमेराखौ सिफियाव सोनोसै, ओमफ्राय बाइकजों थांनोसै। थ' बिदिब्ला डाइरेक्ट न'आव लोगो मोनहैसिगोन। न'आव सफैबाय। ओमफ्राय न'आव सफैनानै बाइक दोनबाय। बाइक दोनखांनायनि उनावहा आं दा थांगौ जोंनि बारियावहा आङो रैमाल लायनो। माने दहाय फुङाव थांदोंमोन नालाय एसे मोनथांख्रामोन। ओमफ्राय दा लायस्रानोसै। मानो होनोब्ला एन्जर जायोना। थ' न'आव लानानै फैनोसै, नङाबा बेखौ मोनजानाय नङा। थ' थांगौ आं बारियावहा। गाइस, ये रहा हमारा पाइनएप्पल। खानोसै। वाव, मजा। दहाय फुङाव फैब्ला नै बिदि दैया लोमाखैमोन बारियाव। नै दा फैबाय नै दैया लोमना थाबाय। बे अखाजों खुनु गेरेन्टि गैया। दा नै स्रां ना, दा गैला। आरो दसे उनावनो ज्राव हागोन। आरो द्रप थालायगोन। आरो ज्राव हालायगोन। थ' ओमफ्राय दा आङो थांनोसै न'आव। बेखौ दिनै जाया, बेखौ गाबोन नङाबा समफोर जागोन। आरो थाइनै दंखायो ओजों मैया लाबोनाय बाजारनिफ्राय। बारिनिफ्राय न'आव फैबाय। न'आव फैनानै साहा फुदुंबाय। दा गुदुं लोंनोसै आं साहा। बरिया नै। टेस्टि। दा अखा गैथ'ला। आरो दसे थानायनि उनावहा नायदो आरो ज्राम होलायगोन। थ' बिदिब्ला गाइस, आं साहा लोंना लाग्रोनोसै ना गुदुंनो। नोंथांमोनहाबो लोंदो दे इभिनिंनि। ओरैजाय संगासिनो औवा मेवाइजों ना। वाव, नै बरिया गोदौगासिनो। औवा मेवाइजों ना। बेबो ना गिदिर नङा, ना फिसा ना फिथिख्रिया बेसो। खम बरिया गोथाव मोनजागोन। आरो बेयो जाबाय ना मावा। वाव, बेखौ दहायनो एवखाबाय नैयो बरिया। दाहाय बरिया जानोसै ने। एसिनावलाय आंथिं दे। आं मा लादों दे? हा? मा लादों दे आङो? बिस्कुट। नों बे बिस्कुटखौ जानो बिराद मोजां मोनो नोङो। देलाय आखाइ मेगन मुसेब। ओरैनो हरा, केमेराथिं। आंखें खोलो। आंखें बंद करो ना मा बुङो हिन्दीयावहा? येलो। नों मालाबा सिगाङाव होयोना? जिउ नङा। अके। नै मामोन बेयो? मामोन ड्रेसा बियो?
कुर्ता ना हाँ Name này. वाह तो कैसा लगा मेरा मजाक नहीं Name này. मजाक तो नहीं है वाह Name video nang lay. सोर आं मिन्थियोब्रा नों माबायदि गाना नै Wala alas saya orang sini deh. होद Alas saya jangan bebas di surprise mana ada nggak? वाह हिट ना मोजां नङा हिट ना Jangan comfortable ya na. थारमाने ओरैबायदि साननै आलासि जाहैबाय ओमफ्राय Ini siang video kalian mana? Nama. नोंलाय मा पाता मोनो नोंलाय र' ओमफ्राय बहायबा थांनाय जायोब्ला ओमफ्राय बेहा बिदि गाननो ड्रेसा माने बहुत खम आरो दङ दंनायालाय ओमफ्राय होजोंनाथ' होजों र' दंनायालाय माने कम्फर्टेबल जाहैया ओमफ्राय नैबेयो कम्फर्टेबल जायो जाया मिथिला दाहाय एसे बेनोथ' जिखिया जादों दा गाइस बेखौ दाहाय गाननायब्लासो मिथिगोन र' दे बिदिब्ला तो नै जोंहा डिनार शुरू हो गया ओमफ्राय नैबेखौथ' खोन्थाखाबायसै मा बुस्थु नैबेयो औवा मेवाइ आरो ना नै वाव Mbak Anason. ओमफ्राय एसे दङ रैमालि आनारस एसे आनारस माने रैमालि ओके खाओ पियो मजे करो हिजत ना आं संनाया आं संनाया हिजत ना दे जादो आंबो जानोसै देबानै आंबो जानोसै वाव Không. Không ăn bảo. र' ओंखाम जाखांनायनि उनाव लोगो मोनफिनसिगोन ने थ' गाइस जाखां लोंखां जों फैबाय नै एडिटिं रुमावहा ओमफ्राय गस्लाखौ कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि नुदों मोजां नुदों एक्चुअलि गाननायाव कम्फर्टेबल मोनदों माने इदि खुसि बेनिफ्राय ओरै खुसि गोनां गानबा उदै गिन्द्रि नुबा मट'ट'खौ माने सिनाया आरोना आच्छा अके ओंखायनो आं इदि गानो आरो फ्रि साइजखौ थ' जिखियानो जादोला गाइस कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि नुदों थ' दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन मोजां थाबा गाननांगौ आरो सानै गैयामोन नालाय मानसिया आलासि जानो थांदोंमोन महा आजादि थानो मोन्दों नोंथांमोनाथ' भिडिअ नुखाबाय जानांगौ न' आजादि थायाखैब्रा आं अखा बोथोर माथो आजादि थानो आजादि थानो खामानि सामानि मावनांगौ बिदिनो थ' आरो आंनि इन्स्टा आहा र'रे Instako po nakaw tayo Dibika Dorle थ' डिसक्रिपसनाव दङ थांदो चेकआउट खालामदो आरो आंनि फेसबुकआबो डिसक्रिपसनाव दङ चेकआउट खालामदो थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै ओमफ्राय सायाना नोंहा थ' दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आरो नै अखा बोथोर माथो बुंबावनो होमबा आङो थ' अखायाथ' दानो फैयो 10ता फैयो दानो फैयो बिदि आरो थांनाय हरावबोथ' बा नन स्टप हरसे आरो दिनैबो एकदम सानसेखा दहायसो 6ता 5:30 एसे ड्रप थादोंना थ' थिगानो नोंथांमोनाथ' नुखाबाय दहाय अखा सिजा फैदोंमोन थिग आं होजों सेन्टाराव दंमोन ना आङो सेन्टारावहा थिग थाक नुहरबाय आङो ओमफ्राय उनावहा दखान सिंनिफ्राय केमेरा खेवहरबाय आङो नोंथांमोनाथ' दहाय नुखाबाय जानांगौ न' थ' बेनोसै दिनैनि भिडिअ'आ थ' थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार दिनै भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय नेक्स्ट र' गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों र' आंखौ बुंनो हो क्या चुड़ैल का जैसे देख रहा है तेरे को मैं र' बाय बाय
बाय बाय